खुलुमबाय लोगोफोर आं मोनसे चेनेलावहाय बिथांनि चेनेलाव मोनसे जिनिस नुदों आं एसे दुखुबो मोनदों दे आं एसे जाय बुस्थुखौ दिनै बिथाङा बुंनाङा ना बे मानसिया बुंदों आरोखि रन्जन दैमारिखौ बरननो नाङा ना चेनेलनि नामखौबो बुंगोन चेनेल बिगोमाया बुङाखै बेखौ खिन्थु सासे मानसिया कमेन्टआव बिनि चेनेलाव कमेन्टआव लिरनानै हरदों आरोखि आं बिनि कमेन्टआव जाखिनि लिरनानै होनाय आं स्क्रिनाव होगासिनो दङ नामाबो होगासिनो दं नाम थाम गासैबो स्क्रिन माने जुम खालामबा नोंथांमोना बे नुबा हागौ दे बिनि फट'खौ जाया होदों जाया लिरदों रन्जन दैमारिनि सोमोन्दै मा मोनथिगौ बै चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय सापर्ट खालामनानै हो बिथांखौ एसे सापर्ट खालामनानै हो बिथाङा मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थायो आरो बिनि चेनेलखौ आं नायो दे फ्राय बिनि भिडिअखौनो एसेब्लाबो बिटिआरनि सोमोन्दै बिटिआराव मा जादों जायाखै बा बेखिनि बाथ्राखौ बुङो मिडलमेन हिसाबै बे ओरैबो नङा आबसुनिबो नङा बिपिएफनिबो नङा इउपिपिएलबो नङा सोरबा बनसुनिबो नङा बा गेजेरनि जानानै बियो बुङो आं खिन्थु आंनि बाथ्रा बुंनायफ्रा वान साइडेड जानायफोरबायदि जालाङो जाय हक थेवबो आं बुंलांगोन जाय बुस्थुआ नङा जाय बुस्थुआ थगायदों बे बुस्थुखौ आं बाथ्राखौ बुंगोन बै सुबुङा दा बाथ्राया फैफिनदों रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै रन्जन दैमारि सारा बेसेबां सेक्रिफाइस खालामदों सोरनि थाखाय खालामदों बै सुबुं बै बसुमतारिनि थाखायब्ला नों बेसेबांथो मा खालामदों दिनै रन्जन दैमारिया दिनै बेखिनि दिनै मोनसे आफादखौ दायामोनबा बा बिसोर बे हारसिंल' नङा बिसोर ग्रुपैनो मोनसे ग्रुप दं दिनै बिसोरो दिनैहाय जुदि मोनसे आफादखौ जुदि सोरजियामोनबा एनडिएफबि आफादखौ जुदि सोरजियामोनबा जों बर' हारिया जाथि हिसाबै जों थांना थानो हागोना बेसेबां गोब्राब जागौमोन आरो बेसेबां गाहायाव गोग्लैनानै थागौमोन सानदोंमोन नामा बिथाङा बै बसुमतारिया रन्जन दैमारि गैयामोनबा जों गुबुन गुबुन आफादानो दिनै बिराद मोजां जालांगौमोन मानोथो दिनै बिएलटि आफाद जोनोम जानो गोनां जादों मानो सोमजिदों बिएलटिआ दिनैहाय रन्जन दैमारिया दिनै रन्जन दैमारिल' नङा गबिन्द बसुमतारि रन्जन दैमारि धीरेन बर' आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर दङ सोरबा दिनै बोराय जानानै मुंख्लं जालांबाय एक्सपायार जालांबाय सोरबा दिनै गावथार जालांदों सोरनि थाखाय गावथार जादों बे बसुमतारिनि थाखाय नोंनि बिमा बिफानि थाखाय नोंसोरनि थाखायनोथ' दुखु दाहा लानो गोनां जादों दिनैसिमबो रन्जन दैमारिया दिनै बेसेबां जोंनि थाखाय जोंनि बहुत गोजौ आरो बिराद गिदिर मोजां न'खरनि मानसि बियो दिनै बे न'खरनि मानसिया दिनैहाय हारिखौ सिन्था खालामनानै गावनि बेक्ति बाथ्राखौ सानाखै बियो गावनि फेमिलि खोथा सानाखै नोंसोरबायदि लाक्जारियास हाइफाइ माने गोजौ थाखोनि न' बायदि रोखोमनि सिन्था खालामाखै बियो दिनै जाथिखौ सानदों गावनि फेमिलिखौ सिन्था खालामबावाखै बियो दिनैसिमबो सेक्रिफाइस दिनैसिमबो जिउ दान खालामनानै गावनो जियालाव दिनैसिमबो दङ बिनि गेजेरावबो दिनैहाय रन्जन दैमारिया आंनि मथेब्ला जियालाव थानांगौ मा हिसाबाव लिरदों नों कमेन्टआव स्क्रिनाव नोंथांमोना नुगासिनो दङ बिथाङा जेरैबायदि लिरदों बे मानसिखौ जों बर' रायजो राजाफ्रानो दिनै रन्जन दैमारि सारखौ दिनै बर' रायजो राजानो आउट अफ बिटिसिनि बर'फ्राबो दिनै बेसेबां सापर्ट खालामो नोंजों बेसेबां दिनै सापर्ट दङ दिनै एज बिटिसिआवनो बिटिआरावनो दिनै फ्रायानो रन्जन दैमारिखौ नांगौ होननानै गाबख्रावबाय थादों नों हारसिंल' दिनै जियालाव थानांगौ होनना बुंबाथ' जानाय नङा ना नों हारसिंल'थ' दिनैहाय बिखौ दिनै बरननो नाङा होनना बुंबाथ' जानाय नङा ना जानो हागौ दिनैहाय माखासे एनडिएफबिनि खामानि मावनायावहाय कयेकथा जिनिसा एसे गोरोन्थि जाबोदोंबो जानो हागौ जाखागोन साभाबिक जेब्ला जि समावहाय दावहा जाफुनाय सम बे दावहा समावहाय मा जाया जानो हागौ मा गोरोन्थि जाया जानो हागौ जाय खामानिया मावथावनो नाङा बै खामानिखौबो माब्लाबा मावदोंबो जानो हागौ बिएलटिनि आन्दलन समावबो जाय खामानिखौ दिनैहाय बर' रायजो राजानि बा गुबुननि नोजोरावहाय दिनै गोबां हेंथा मावनो नाङा बे खामानिखौबो दिनै बिएलटिफ्राबो मावबोनो गोनां जादों दिनै फरायसा आफादानो होन बै समाव जेब्ला एबसु पिटिसि आन्दलन जालायदों बे समाव जाय खामानिखौ दिनै मावनो नाङा बै आन्दलन समावहाय बेफोर खामानिखौबो मावनो गोनां जादों हयथ'बा नोंथाङा जाय कमेन्टआव रन्जन दैमारिनि एगेन्स्टआव बा एनडिएफबिनि एगेन्स्टआव माखासे बाथ्रा लिरनानै हरदों नोंथाङा हयथ'बा बे आन्दलनखौ मोनबोआखै बा जोनोमबो जायाखैमोनबो जानो हागौ एबसु आरो पिटिसिनि आन्दलन समाव जाय बुस्थु जानो नाङा बेफोरथ' जादोंना जों बेफोरखौ रायखांनानै मा लाब बेबो मोनफा पार्ट दावहा समाव जाय जिनिसा जानो नाङा बे जिनिसा जायो
नोंथाङा दावहाखौ मोनाखै दावहायाव मोनफेराखै ओंखारनो मोनाखै ओंखायनो बे सासे रन्जन दैमारि सारखौ दिनैहाय जेलाव थानांगौ होननानै बुंदों आरो बे थागासिनोबो दं दिनैसिमबो थागासिनो दं नों बरन नाङा होनमालाय मा जानो नों दिनै बिखौ इदि खालामो नों हारसिंनो धरना हो हायोब्ला खोन्थादो नोङो नोंनि नों रन्जन दैमारि सारखौ दिनै सापर्ट खालामाखै नों धरना होदो बरननो नाङा बा माबा मोनसे होनाङा होननानै हायोबा होलाय नोङो गाबोननो नोंनि न'आव मा गोग्लैगोन आं बुङाखै बेखौ रायजो राजायानो नोंखौ गाबोननो बिखुङाव थाव फुना लानायाबो मोजां जाखागोन होननानै आं सानो जाय मानसिया बे रन्जन दैमारि सारनि एगेन्स्टआव कमेन्ट लिरनानै हरदों NDFBनि एगेन्स्टआव कमेन्ट लिरदों बा जाय मानसिया दिनैहाय बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों बा बरन नाङा होननानै बुंदों नोंसो थानांगौमोन जेलाव अब्लाना बर' हारिनि माबाखौ बुजिगौमोन दुखु खस्थ'खौ बुजिगौमोन जेल सिङाव जेरैबायदि नों इउज खालामजाहैगोन अब्लासो नों एसेब्लाबो बुजिगौमोन हारिया दिनै माबे अबस्थायाव थांदों मानो थाखाय दिनै NDFB जोनोम जानो गोनां जादोंमोन जाय मानसिया दिनै कमेन्टआव बेफोरबायदि लेथ्रा लिरना बा नोंथाङा गाज्रिथ' बुङाखै बा जेलाव थानांगौ होननानैसो बुंदों बाथ्राया दिनै जेलाव थानांगौ होननानै बुंदों दिनै मानो रायजो राजाफ्रा जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै बुंनो गोनां जादों फरायसा आफादा दिनै मेम'रेन्डाम गथायहैनो गोनां जादों नोंथाङा खोनादोंना खोनायाखै हयथ'बा नोंथाङा निउसाव जिरायनानै था 1 घन्टा नों निउसाव जिराय अब्लानो नों बुजिगोन जाय मानसिया दिनैहाय बेफोरबायदि लिरनानै हरदों बुजिनानै मोनाखै आं नोंनि बाथ्राखौ बेफोरबायदि लिरना हरनायखौ थ' जाय हक बाथ्राया गोलाव जाबाय गुसुंब्लाबो एसेब्लाबो आं भिडिअखौ लाबोनो गोनां जादों बिथां बे कमेन्टनि सायाव माखासे आरो सानैसो NLFBनि बारै माखासे लिरना हरबावनाय दंबावो आं बेखौबो स्क्रिनाव होगासिनो दङ बिथांमोना मा हिसाबाव NLFBखौ बेफोरबायदि लिरनानै हो आं बुजिनानै मोनाखै एसे आं नोंसोरनो फरायनानै खोन्थागासिनो दं आं स्क्रिनाव होगासिनो दङ बिथांनि इमेल एड्रेसबो माबो गासैबो दंजोबो जेब्ला NLFBनि आफादगिरि होसिख्रावनानै बाथ्राखौ बुंदोंमोन रन्जन दैमारिफोरबायदि जोंबो साफा जानांगोन होननानै बेफोरबायदि बुंनो गोनां जादों बे मानसिया ओरैबायदि लेथ्रा लेंगुवेज लिरनानै हरदों बे लेंगुवेजखौ नोंथाङा बेफोरबायदि लिरना हरनायनि सिगां नोंनि बिमा बिफायाबो जे नायगोन नोंनि बिदा फंबायाबो जे नायगोन बेखौ एसे सिन्था खालामनानै नाय बुंनायनि सिगां गुबुन आफादखौ लेथ्रा लेंगुवेज लिरनायनि सिगां एसे 100 बार साननाया मोजां गाबोन जुदि बेखौ नायोब्ला बा मोनथियोब्ला मा जागोन आंखौ बुंहर जेबो नङा आं जेबो फाजाया आं स्क्रिनाव होगासिनो दङ बिनि NLFBनि बारै आं दाखालि मोननैसो जिहेतु आफादगिरिया मोनसे माबा लिरदोंमोन बियो बुंदों मा नोंसोरबो बिदिनो 5 लाखखौ लानानै स्रि थागोन 2 लाखखौ लानानै थायोब्ला दाखालिनो लानानै स्रि थानो हायोमोन दिनैसिमबो लानो राजि जायाखै बिसोरो जायनि जाहोनाव दिनै केम्पआव होखारजादों दिनै बिथांमोनसो मिथिगौ बे केम्पनिफ्राय मोनसे जायगायाव सेफटिं खालामनायाव साइड खालामनायाव केम्प सिफायनो गोनां जायोबा बेसेबां दुखु खस्थ' लायो जानायनिफ्राय थानायनिफ्राय उन्दुनायनिफ्राय बिनि सायाव रावबो दिनैहाय पलिटिकेल रावबो हान्जाफ्रा दिनैहाय बिथांमोनजों सापर्ट गैया दिनै रायजो राजाया दिनै गोसो सिङाव खुगाजों बुंबाय थादों दिनै प्रेक्टिकेलि ओंखारनो हायाखै थिउरिनिख्रुइ प्रेक्टिकेला रासिन गोरा मोनथिबाय जाय मानसिया दिनै NLFBनि सायाव माखासे लेथ्रा लेंगुवेज लिरनानै हरदों बा 5 लाखजों बिथांमोना बायजागोन होननानै बुंनाय सोदोब बाहायहरदों बेफोरबायदि इउज दा खालाम बेफोरबायदि दा बुं सोरबा नोंथांमोना दिनै सोरखौबा बुंबाय नोङो गाबोन फरायसा आफादखौ बुंगोन गाबोन फरायसा आफादखौ बुंखांनानै गाबोन सोरखौबा बुंगोन बेफोरबायदि ओंखायनो सोरबा गुबुन आफादखौ बा माबा मोनसे आफादखौ बेफोरबायदि लेंगुवेज लिरनायनिफ्राय एसे गोजानाव थानाया मोजां जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि